आं मैया लाबोनाय साम'आ हनै दिनै बासिनोसो जानांगोन ना दिनै सबायफोरखौ लाबोनानै सोमनानै दोनबाय दा साम'खौ बासिनानै दसे सोमना दोननांगोन आरो होमबासो साम' दाननायनि गुन्द्राफोरा ओंखारलांगोन साफा जागोन नङाबाथ' अन्थाइ बायदि मोनजागोन ना साम'खौ आं साम'खौ बासिनोसै दा जि हा ओंखारदो नै साम'आ जि हा दंखायो सोमाबाथ' जि हा मोनजागौमोन बेखौ बेखायनोथ' सोमनानैसो जायो बाहेराव खोमसि जाबायमोन साम' बासिनाया बेखायनो बारान्दायाव लाबोनानै बासिनो गोनां जाबाय आंबो बेलेगाव थांनो गोनां जादोंमोन फैनायाबो एसे मोनाबाय बेखायनो साम' बासिनायाबो मोनाबाय मोनायावलागै बासिनो गोनां जाबाय साम'खौ आंना साम'आ बासिखांबाय नैया साफा सुबाय माने गुन्द्रायाथ' खारबायानो ओमफ्राय एसे एनै दंबावो खोमा ओमफ्राय संख्रि होनानै सोमना दोनबाय नै सोमना दोनदोना संख्रि होना सोमना दोनदो बेखौ बिनि साम'नि बिजाला ओंखारनांगोन ना साम'आव बिराद बिजाल थायो दा 5:30 जाबाय 7टायावसो संगोन नालाय 1.5 घन्टा टाइम दङ 1.5 घन्टायाव बिजाला साफा खारगोन साम'निया संख्रि होना सोमना दोननायखाय आंना मस्लाफोरखौ देना लाखानोसै नै हाइजें रुसुन बानलु जाब्रां आरो गुलमरिचखौ लास्टायावसो होगोन थेवब्लाबो देनानै दोनखानोसै दायो देनांला आरो खस्था जागोन आंना संनोसै नै साम'खौ इयावनो संगोन गिदिर केराहिखौ बहायना होदो इयाव आंना गोथाव जायो होनना बुङा माने आं माबोरै संनानै जायो बिदिसो संनानै देखायगोन आङो दिनै आङो थाव एसे होगोन मालाबा थाव होआलासिनोबो संनानै जायो थाव होआलासिनो संबाबो गोथाव जायो साम'आ खारै होनो गोनां जायो नालाय सबाया रुइया थाव होगोन आं नै एसेल' होगोन थाव साम'आबो एसेल'सो 1 केजिल'सोमोन नालाय बासिनानै आधा केजि बायदिसो ओंखारबाय नै साम'आनो जि खम जाबाय आधा केजि बायदिसो जाबाय आरो नै मस्लाफोरखौ देना लाबाय आरो नै थावाबो गुदुं जाबाय दा पियासखौ होनानै साम'खौ होनोसै नै साम'आ नै होनोसै दाना संख्रि होनोसै नै होमबासो दै ओंखारगोन ना संख्रि होबासो दै ओंखारगोन हालदैखौ दसे उनाव होगोन दायो सबाय होखांनासो होगोन खोबना दोननोसै पपकर्न एवनाय बायदिसो जाबाय साम'आ नै जि बेरखादो सबायखौ होनोसै नै
हाइजें रसुन देना लानाया नै आधा दोनगोन दायो लास्टाव होगोन आधाल'सो होगोन दा लास्टाव होबासो मोदोमो ना दा होनायालाय मोदोमनायानो खारगोन दै होबानो हालदैबो होनोसै दै होनोसै एबार जाबाय दै होनानै खोबना दोननोसै खारै होनांगोन दैया बुरजा जाबाय नामा खारैखौ दायो गोदौबासो होगोन दानो होआ बाहेराव संनाय जायगाया माने बारि खना जासो बे बाख्रिथिं ओमफ्राय खोमसिबो नालाय लाइटआबो खम बिथिं हारसिंबो जायो गिनाय नाङो हारसिंनो मवा आरो खोमसियाव संबाय थानो बेखायनो बेयावनो संबाय देना लानाय हाइजें रसुन नै होबाय आरो नै गलमरिसदो जाब्रांदो होनोसै दासो ओंख्रिया मोनबाय खांबाय खासिधारा मस्लाबो होदोंमोन आं देखायबाय थायासै बे मस्लाखौ गुबुननियाव मा बुङो मिथिला जोंनियाव खासिधारा होनना बुङो बे मस्लाखौ गोथाव जाखादों जि गोथाव जाखादों टिभि नायदों टिभि डरेमन जोंहानि बाबुनि लोगो दिनैनि साम' संनाय भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावगार बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय